Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय थाम्बनेल बा टाइटेल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ भिडिअ स्किप खालामजासे जोबजासिम लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर दा मा होनो जोंनिया फेसबुक क्रिएटरफ्रा मा होनो बांसिना नङाबाबो साफा सानैखौ होनदो बिथांमोना मुलि फानो आरोना ओमफ्राय बे मुलि फाननायनि सायावहाय मोनसे सासे मानसिया मोनसे भिडिअ बानायनानै होदों आरोना बै जेनोखि मुलि फानग्राफोर दं जेसेबांनाखि फेसबुक क्रिएटरफ्रा जेसेबांनाखि मुलि फानो बिथांनि सायाव मोनसे भिडिअ बानायनानै होदों आरोना गावनि फेसबुक पेजाव ओमफ्राय बिथाङा सोर होनना बुङोब्ला बिथाङा जाहैबाय लोगोफोर बड' इनसाइडआ बे जेनोखि मुलि फाना होमबा आं नामफोरखौ लालायलायला नोंथांमोना मिथिखायो गोबांथार मानसियानो मिथिखायो सोर सोर मुलि फानो ओमफ्राय बिथांमोननि सायाव भिडिअ लाना फैदों आरोना बे बड' इनसाइडआ बिथाङा मा बुंदों नोंथांमोना आं बिथांनि भिडिअखौ होनो हागोन ओमफ्राय बिथांनि भिडिअ क्लिपखौ आं ससे होनो हागोन आरोना ओमफ्राय फुल भिडिअ क्लिप नायनोबा बिथांनि मा होनो फेसबुकनि नामखौ आङो बे भिडिअआव लिरना होगोन आरोना ओमफ्राय बिथाङा सोरखौ मा बुंदों नोंथांमोना बे बड' इनसाइडनि भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लागोनो हागोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि बे भिडिअखौ फैनि सिगां नोंथांमोनसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना ला आरोना जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों मोननो हागोन आरोना जिखुनु जाया नोंथांमोना नैबे बड' इनसाइडनि भिडिअखौ नायना लागोन ओमफ्राय बिनि उनाव दंबावो आरो दै भिडिअआ लोगोफोरखौ नायना लागोन बिदिबा नायना लागोन लोगोफोर गासिबो बेरामनि सल्युसन दङ जों बर' मानसिफोरनाव सुगार जा केन्सार जा डायबेटिस जा गासिबनिबो बेराम दंजोबथारो आरो नोंथांमोना अनलाइनाव बेबायदि भिडिअ नुनो मोनगोन नै सासे बिथाङा मा फानदों सासे बेबो मा फानबावदों बेबायदि मेल्ला नुनो मोनगोन सोरबा बेलेग कमिउनिटियाव नुदों नोङो सोरबा हारसा मानसिखौ बेबायदि अनलाइन फाननाय नुदों नोङो जोंनि बर' हारिफोरा जोंनि बर' हारिनि बर' मानसिफ्रानो जोंनि बर' मानसिफोरखौ थगायनानै दा फैसा खामायगासिनो दङ बिसोर लाजिनांगौ मोनसे मेडिसिनजों माबा गासिबो बेरामा हामजोबफेरो नामा मालाबा प्रुफ दं इसोरनाव माबा मोनसे बेखौ नोंसोर बिथांमोना बेबायदि मुलिखौ बायोबा दानिखि गोख्रैनो बे मेडिसिनखौ लानानै मोनसे गभर्नमेन्ट हस्पिटालाव थांनानै डक्टरनाव सोंहै नोङो बेखौ जानाया थिग नामा नोंथांमोना बे बेमार जाखानायखौ गाज्रिसो खालामदों आं नोंसोरखौ मोनसे स्ट'रि खिथानो दे जोंनि आयंआ बेराम जादोंमोन ब्लाड केन्सार होमबा आयंआ मोनसे मेडिसिन लादोंमोन आरो बेयाव होफैदोंमोन न' माने सोरबा खोनादों आरो अनलाइनाव कि बेखौ खाथिनि लानाया हामदों ओमफ्राय नोंथांमोना नैबे बड' इनसाइडनि भिडिअखौ नुबाय ओमफ्राय बे बड' इनसाइडनि भिडिअआवहाय जेनोखि साइडआवहाय फटक होदों नोंथांमोना फटकफोरखौ सिनायबाय जानो हागौ बे फटकआ सासेया जाहैबाय लोगोफोर आर बसुमतारी ओमफ्राय सासेया मा होनो मैदेर बिमा ना मैदेर बिफा बिसोर सानैनि फटकखौ होनानै बिथाङा भिडिअ बानायदोंमोन आरो ओमफ्राय बिनि सायावनो जेनोखि आर बसुमतारीयाबो बिथांनि सायाव मोनसे रिप्लाइ भिडिअ लाना फैदों आरोना ओमफ्राय बिथांनि भिडिअआ एसे गोलावानो थेवब्लाबो आं बिथांनि भिडिअ क्लिपखौ ससे होनो हागोन ओमफ्राय बिथांनि भिडिअ क्लिपखौ फुरा नायनोब्ला नोंथां आर बसुमतारी भिडिअ क्लिपखौ फुरा नायनोब्ला नोंथांमोनाहाय थांनानै नायनो हागोन आरोना बिथांनि नामखौहाय बिथांनि भिडिअआवनो होना होगोन आरोना नोंथांमोना बिदिब्ला नैबे आर बसुमतारीया बिथांनि सायाव मा रिप्लाइ खालामदों ससे नायना लादो ओमफ्राय बिथांनि फुरा भिडिअखौ नायनोबा बिथांनि फेसबुकाव थांनानै नायनो हागोन आरोना बिथांनि फेसबुकनि नामखौ बिथांनि भिडिअआवनो होना होगोन आं नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव नुखादों जानो हागौ बिदिब्ला नैबे भिडिअखौ नायना लागोदो लोगोफोर साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय आंनावहाय गथ'फ्रा गासिबो मेसेन्जाराव भिडिअ हरदों बड' इनसाइडआहाय ओरैबायदि आंनि मोखां लानानैहाय आंनि बिखादाव मुलि बानायनायखौ लानानैहाय ओरैबायदि बियो गाज्रि टर्चार खालामहरदों बे गथ'आ नै गथ'नो खोनासं आं नोंखौहाय दिनै मोनायावहाय नोंनावहाय मेसेन्जाराव कमेन्ट लिरना हरदों आंनो थाबैनो नैबे नाम्बारा आंनो थाबैनो फन खालामहर होननानैहाय दा खोनासं गथ' नोंनि नोमायावनो नों मा मुलि जादों नोंनि नोमायाव ब्लाड केन्सार जादों होनदों नामा जिबनाव हामा ब्लाड केन्सारा बुजिबाय केन्सारा मोननै रोखोमनि थायो आं बांद्राय मिथिजोबा खिन्थु ब्लाड केन्सार जायोबा थै गनाय नङा होनबा ब्लाड माने थै नङा होनबा थै गनाया मालाबाबो हामा दा नों जानला मोनला जाय रोखोम मुलि जाहोबा बेलाय एफेक्सना जाखागोन एफेक्टआ जाखागोन ओंखायनो नोंथांमोनहा जानला मोनला बे गथ'नि खोथाखौहाय जाखानाय नङा आं दिनैहाय आंनि मुलिखौ आं न'आवनो होदों नङा होनबा 2000निफ्रायनो मुलिया बे दङ नङा होनबा सोरबा साइड इफेक्ट जादों नामा सोरबा इनफेकसन जादों नामा दिनैहाय नोङो भिडिअ दाख्लैनिफ्राय होदों आंनाव माथो बार हरनानै आंनि न'आवनो आजां गाजां मानसि फैयो भिडिअ नुबाबो बे गथ'आ जाथासै होननानै ओमफ्राय नोंथांमोना सानैनिबो भिडिअखौ नुबाय सानैनि भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना
कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंथ' जेबो बुंला, आंनि खामानिया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोन नुयैखौ नुहोनाय, नोंथांमोन मोनथिखौ मोनथिनाय, बेल' आरोना आंनि खामानिया। ओमफ्राय नैबे आंनि भिडिअ बानायनाया माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबा जाबाय लोगोफोर। आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामथाबै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ बाय बाय।